लेभेलाव दा बिदियाव दिनै आं हिन्जाव माहारि हिसाबै नोंसिनिनो फिसाजो हिसाबै रोंगौथि गोनां बर' हिसाबै आंहा मोननांगौ दं। रोंगौथि गोनां बर' हिसाबै आंहा जुदि डेभेलपमेन्ट जादोंमोनब्ला जुदि रायजोखौ बिसोरो सुगाव दोन्दोंमोनबा माने 5 बोसोराव बयबो गाबाल' मानो मियाखै हाग्रा सिंनि मानसिफोरखौ हमै लांनाय ट्रेक्टराव थिखोनानै राजा लामा जथेबाय रायजो मोनगोन होनैबाय लास्टआव बेखौ फाननानै दिनैहाय मा जाखो नोंथांमोना भट होनांगौ गावनि मूल्य गोनां भटखौ जानला मोनला सोरजोंबा नांलायलायनानै सोरजोंखौबा गाज्रि मोननानै व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय भटखौ नस्थ' खालायनो नाङा बाहाय जों रावबो बिपिएल नङा जों बर' हारि जों बिसिबां मानसि जोङो रुंसारि जालांनांदों बे बिटिसिखौ मोननो नोंथांमोनहा मिथिगौ इउनिभार्सिटिनि दरखौ मोखाङाव नोंथांमोनहा नुदों हालि मानसि रुंसारि जालांनायफोरनि नाम दिनै बिसिनि थैनि बिनिमयाव जोङो बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ मोननो हादों दिनैहाय जोंनि माने सेंग्राफोरनि खुगा मेगनाव मोदै खुगायाव खदै जों बिसोरो बुंफुंनो हायाखै 5 बोसोराव जोंनि लाइफआ मरगाव परिणत जादों आंहा जायाखै गरिब दुखुनि मानसिखौथ' आं नुदों मानसिया ट्रिटमेन्ट खालामनो फैसा गैयामोन मेगनाव केटेरेक्ट जाबाय मेगना नुवा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो फैसा गैया मुलि बायनो फैसा गैया आं नुदों 5 बोसोराव आंनाव बिसिबां मानसि दखानाव थानानै गाबहैदों होमबा जुदि डेभेलपमेन्ट जादोंमोनब्ला जुदि रायजोखौ बिसोरो सुगाव दोन्दोंमोनबा माने 5 बोसोराव बयबो गाबाल' मानो मियाखै मानो पेसेन्जार मोनाखै मानो गारि बायखानाय मानसिया बेंकनि माबा लन लानानै बायनाया मानो गारि बोलांजाया जोङो एग्जामफोरखौ नुजोबदों नोंखायनो रायजोफोर भुल खालायनो नांला जाबाय जोंखौ बर' रायजो मोनगोन होननानै गामि सिंनि हाग्रा सिंनि मानसिफोरखौ हमै लांनाय ट्रेक्टराव थिखोनानै राजा लामा जथेबाय रायजो मोनगोन होनैबाय लास्टआव बेखौ फाननानै दिनैहाय मा जाखो जों सिलिंखार जाबाय दिनै साख्रि होग्रा बर्डखौ बियो लांनानै दोनहैबाय CSP बर्डखौ सासेबो साख्रि मोनासै 5 बोसोराव ना साख्रि मोनगोन ना बिजनेस खालामगोन स्कप होखो होमबा दिनैहाय बिथांमोनहा बिराद गिदिर खोथा होननानै फैदोंमोन खिन्थु जोंनि बर' जाथिखौ पदे अपमान पदे जोंखौ बेबायदि निरीह मानसिफोरखौ एकदमबारे बिपदावसो खैफोदाव खोलैनानै गालांबाय जोंहा मा दङ जोंहा खालि 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनो हायो CSP बर्डजों बेखौबो जुदि बोखारनानै होयोबा जोंनि बर' माहारिफ्रा मा मावनानै जानांगौ दा बेबायदिनो जोंहा सम सफैबाय एखनबा जोङो मानसिफ्रा जुदि खोथाखौ खोनासंफ्लाङो मानसिया मिसलिड जायो दा बेफोरखौ जों बावगारजोबनांसिगौ आरो गोसोखौ जों गोरा खालामफिननांसिगौ जोंबो जौगानांसिगौ अल ओभार इन्डिया बिथां मदिया जे डेभेलपमेन्ट लाबोदों जोंबो बेखौ मोननांसिगौ दा बेखौ मोननोबा जों मा खालामनांगौ जोङो गोख्रों मानसि बेखाय फाथायहरनांगौ स्टेट लेभेलाव दा बिदियाव दिनै आं हिन्जाव माहारि हिसाबै नोंसिनिनो फिसाजो हिसाबै रोंगौथि गोनां बर' हिसाबै आंहा मोननांगौ दं आं दिनै मोनदों आरो आं दायित्वखौ बिराद गोसो होनानै मावगोन खारन आंहा दिनैनि दिनाव आंहा जेबो मोननांगौबो गैया आंहा जेबो खोमानांगौबो गैया आं सासे बिजनेस आं हारसिं मावो आंनि फिसाया दिनै गतिके आंहा सोरबा MLA जानानै MLA नि फैसा जानांगौ MLA नि बेथन जानांगौ बा फेसबुकआव आं ओंखारनो थाखाय आं ओंखारदों बिदि नङा आं निउसाव ओंखारनो थाखाय आङो पदबिखौ लादों बिदि नङा आं गावनो गोसो जानानै रायजोनि खामानि मावगोन खारन बिथां हाग्रामाया जाथिनि थाखाय बिराद मावबोबाय दिनै थांनानै थानायखायसो मा लांखावनो बिसोर गावथाव जानांगौनि खोथा थांनानै थानानै मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बियो दिनैहाय बर्डआव लाबोनानै होनो हाबाय पावारखौ दा बेनि गेजेराव बिथांमोनहा बिराद खस्थ' खालामनानै मावबाय बे खस्थ' खालामनानै मावनायनि बिनिमयाव आं सानो बिथाङा बर' जाथिनि सासे बिराद मा होनो जोहोलाव होननानै बुंजायो दिनैनि दिनावहाय दा ओंखायनो बिथां मावजोबनो हायै खामानिखौ आङो आगदा आगसि आखाइ जानानै आं मावनो सानो एसे बर' महिला आरो नोंथांमोननि गांनाय उखैनायखौ आं सुफुंनो सानो दिनैहाय अबेबा गामिया खुरख'लांदों अबेबा दाबो दंफांनि दालां जों नुनो मोनदों मावजोबनो हायाखै जों बेखौबो स्वीकार खालायो आरो निमाहा बियो आरो आं बेफोर खामानिखौ मावजोबगोन आंनि समस्तिनिखौ आङो 100% सुरक्षा खालायनानै आङो लोगो आरो भारतबर्षखौ डेभेलप खालायनायाव आं सहाय खालामनो सानो दा बाहाय नोंथांमोननि अननाय नांगोन मोनफा भटखौ जों सानगोन आरो नोंथांमोनखौ आं नोंखायनो खर' गंग्लायै खुलुमो आरो आर'ज गाबो जे मोनफा भटखौ जों नस्थ' खालायनो नाङा मोनफा भटआनो जोंनि डेभेलपमेन्टनि खामानि थाखाय सहाय जागोन जोंनि गथ' गथायनि दिनैहाय जों बिमा माहारि दिनैहाय जों अलखद समाव जुदि जों गसङा इयुनावहाय जारिमिनाव जोंनि नामाबो बदनाम जागोन खारन जोंनि फिसायानो कुइसन खालायगोन जोंनि फिसौआ कुइसन खालायगोन दे
नोंथांमोनहा अफायमोन जेला बर' जाथिया अलखदाव दंमोन नोंथांमोनाथ' गोरों गोरा जानानै जेबो गसंथायाखै फंसेबो खोथा होनाखै ओंखायनो बेबायदि दाजाथों आं बेखौनो लुबैयो जोंनि बर' हारिया जौगालांबावथों आरो जोंनि बर' हारिजों लोगोसे नेपालि आदिबासि जेसेबां मानसि दङ जोंनि बिटिसि आवहाय बिसोरबो जौगाफाथों आरो जोंबो भारत राष्ट्र जौगानायजों लोगो जोंबो जाहाथे जौगाफानो हायो आं इसोराव गलायाव बेखौनो आर'ज गाबो आरो बयनिबो मोजां साइस्थ' आरो इलेक्सनसिम बयबो शान्ति थानो थाखाय आङो अबंलावरिनाव आर'ज गाबनानै आंनि बिबुंथिखौहाय फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।